हेल' लोगोफोर, बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरग्रोनानै दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खुंग्रें दावराय गाबनायाव। बेवहाय आङो मानि थाखाय फैदों होनोब्ला दुखुनांथाव खौरां, साथाम फिसानि बिमा, साथाम गथ'नि बिमा सासेखौ लानानै थांफादों आरो सानैखौ नैबे न'आवहाय गालांदों। दुखुनांथाव खौरां, नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। फै अब्ला जोङो नैबे भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि। आंनि मुङा पुर्न बरगयारि, खुंग्रिं दावराय गाबनाय गामिनि। आंनो फिसाबो नांगौ, गथ' सासे लानानै थांफादों। आंनि हिनजावा आंखौ नागारनानै थांदों। आंनि मुङा पुर्न बरगयारि, खुंग्रिं दावराय गाबनाय गामिनि। आंनि हिनजावा आंखौ मा दाय नुनानै नागारनानै थांखो? दाख्लै बुधबार बारायावनो ओंखारलांदों 10थासो टाइमाव। मा गोरोन्थि साननानै थांदों? सोरबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननानै आंनो कन्टेक्ट नाम्बाराव हरबा मोजां जागोन, आं बेखौ आसा खालामबाय थाबाय। सोरबाफोर नुबायबायोब्ला खोन्थाहरनो आंनो। मा नाम नोंनि हिनजावा? रेबिका बरगयारि। रेबेका बरगयारि ना? ओमफ्राय बुहुद सिनारिनि मानसिया। नोङो मा खालामजानो लुबैदों दायो? आंनोथ' जेबो खालामनाङा, मानसिखौ मोनबानो जायो। आंनो नांफिनगौ नालाय। नों फैयोबा लाफिनगोन ना? आं लाफिनगोन, गोसो गोथारै आं बजबनानै लागोन। दा बियो गथ' सासेखौ लानानै थांफादों नामा? थांदों, बियो दुइसिनखौ लानानै थांदों। गथ'आ आहार नागाराखैमोन गथ'आ। ओमफ्राय ओरैनो बियो जेन'बा बे न'निफ्राय माबायदि टाइमावहाय ओंखारलांनाय जायामोन? 10थासो टाइमाव। दा बियो सोरजोंबाफोर फन रायलायबायनायफोर नोङो नुदोंमोन नामा? रायलायनायखौलाय आंनि सिगाङाव रायलायफेरा, हनै फिसाफ्रानो रायलायफायोमोननो भिडिअ' कल। आदसा, गावनि माबाजों, जेन'बा गावनि रं नाम्बार ना मा बेजों। नों मिथिगौ नामा बै जायजों थांफादों बेखौहाय, बेनि एक्जाक्ट लकेसनखौ नों मिथिगौ नामा? मिथिनायालाय गावनि लोगोफोर खोन्थानाय बायदिबा मिथिगोन। बियो बबेनि जाथावथाव जेनेबा हौवाया? भालेफुंनिनो। भालिफुं, आदसा। ओमफ्राय नोङो बेजोंहायनो, बे भालिफुंनि हौवाजोंनो थांफादों होननानै नों मिथिगौ नामा? मिथिगौ। आदसा, खामानि मावनो। ओरैनो बियो मा जायगायावहाय थायो जेनेबा? ना आदार होनायाव थायोनो। आदसा, आद्रा ना मा? ओरैनो नोंनि हिनजावा मा नाममोन? रेबिका बरगयारि। रेबेका बरगयारि ना? रेबेका बरगयारि, नोंथाङा जेरावखिया था फैफिननांगौ। मानो होनोब्ला नोंनि हौवाया जाया लोङा, नोंनि गथ' सानैया जाया लोङा थागासिनो दङ, गाबगासिनो दङ। नोङो जेरावखिया थाया नोङो फैफिननांगौ बे न'आव। नोंनि फिसाया नोंखौ गाबगु खुगु खावलायदों आरो नोंनि जाथि बंस' नोंखौ फैफिननो खावलायदों। नोङो थाबैनो फैफिननांगौ जेरावखिया थाया मानो। आरो जाय बिथांमोना गोजानाव दंहैयो, आंनि जेसेबांनाखि ससियेल मिडियायाव एक्टिभ थानाय आंनि बिदा फंबायफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ लानानै हाजासे शेयार खालामनो हागोन। बयबो जाहाथे बिनि हौवानो आरो बिनि गथ' सानैनो, जाय बिमाखौहाय नागारनानै थांदों, बे बिमाखौ रेबेका मा होनदों बसुमतारी, रेबेका बरगयारिखौ नांफिनगौ नैबे न'खराव। थाबैनो नांफिनगौ, इमिडियेट नांफिनगौ। नोंथाङा जेरावखिया थाया मानो आरो जेसेबांनाखि जोंनि बर' रायजो राजाफोर गोजान गोजानाव थाया मानो, जुदि नैबे रेबेका बरगयारिखौ नुयोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव नोंथांमोना खोन्थाहरनो दाबाव। नों फैफिनजानो लुबैयो दा नानि दा मामिखौ?
दे हमदो दे दा आङो आदैनाव मिथिनानै लागोन नोंनि जे बिहामजोआ खारनानै दङ बेवहाय नोंहा मा बुंहरगोन? आंनोथ' बे बिहामजोखौ नांथारखागौ। आं बेखौ जेबो दुखुबो होफेरा नांलायफेराबो। आं अनखायो माने बिहामजोखौ जेबो दुखु होफेराखै। आंनो नांफिनगौ। नों फैफिनजानो लुबैयो औ बिहामजोखौ ना? फैफिनजानो लुबैयो। आच्छा खुंग्रिं दावराय गाबनाय जेनाखि घटना जानाय नैबे गामिनि मान होनो गोनां गावबुरा आङो बेनावबो मिथिनानै लागोन। दा सारआ मा फोरमायगोन जेनेबा नैबे दावराय गाबनाय गामिनि सासे मान होनो गोनां गावबुरा जानानै नोङो बे न'खरनि थ्रुयै मा फोरमायगोन? जे आङो बेखौनो बुंगोन जे माने जोंहा जोंनि दावराय गाबनाय गामिनिनो जाहा नैबे आङो सोमोन्दोआव बिहाव गोलैयो जाहा आफादसनिनो फिसाला जेन'बा दा बे फिसालानिनो जे हिनजाव बे हिनजावखौ आङो बिनानाव जायो सोमोन्दोआव। बिनिफ्राय ओरैनोथ' जोङो बिथांमोननि संसार जानायाव जों मालाबाबो नांलाय खमलाय बुलाय सोलायखौथ' जों गामि हिसाबै जों मालाबाबो नुफेराखै बा खोनाफेराखै। आरो दिनैसिमाव जोङो 10-12 बोसोर संसार जाबोनायाव बिथांमोनखौ जेबो गाज्रि आखल आखुनि माने नुफेराखै बा बेफोरबायदि होननानै जों सानफेराखै बा मिथिफेराखैमोन। दा जेखियानो जाया जे जानाङामोन बेफोरबायदि घटनाया जानायनि थाखाय जों दुखु फोरमायदों गामिनि जानानै। दा अब्लाबो जाय बिनानावा बे न'खरखौ बा गथ' गथायखौ गारनानै थांदों माने बे बिनानावा जेन'बा थाबैनो जेरावखि थायाथों मानो गावनि फिसा फिसौ बा फिसायखौ गोसोखांना फैफिननांगौ बा नागिरना फैफिननांगौ आं बेखिनिखौ खावलायदों आरो। दा बेनो नैबे जाथायखौ लानानै बबेबा प्रसासन एबा बबेबा जोंनि बर'नि संगठनफोराव माबा मोनसे इदार होनाय जादों नामा? दा बेफोरबायदिथ' जेबो गैया गैनायालाय माने जों बेफोरबायदि जेबो खालामाखै खालामनाया माने दा जोङो जे जोंनि बे नोंथांनि इउटुब चेनेलनि दारै जे खालामदों बेनो बिनि अनगाथ' आरो सिगाङाव जों बेफोरबायदि जेबो खालामाखै खालामनाया। दा जे जायो माने नोंथांनि बे इउटुब चेनेलनि दारैनो जोङो बे बिनानावखौ मोनफिननो हास्थायदों। बे न'खरा हास्थायदों आरो जों बेखौनो साफ्रोमबो माने गामिनि रायजो जानानै जों बेखौनो बुंगोन जे अननानै बिनानावा गावनि न'खराव थाबैनो जेरावखि थाङाथों मानो जेखि भुल बुजायानो जायाथों मानो बा गोरोन्थियानो जायाथों मानो फिसाइया हिनजाव हिसाबै जेनै अनसायदों बा नागिरदों हिसाबै माने बे बिनानावा फैफिनथारनांगौ आं बेखौनो गामिनि सासे गारजेन जाना खावलायदों आरो। आब'आ नैबे न'खरनि जाथायखौ लानानै मा फोरमायगोन? जोंनि बिजावजालि जाय जोहा ओमफ्राय नै बिजायं फिसाफ्राबो गोदाव सोराव जाबाय बिनि थाखायनो जोंहा बे बिजावजालिखौ फैफिनजानो लुबैयो आरो। दा बियो नैबेयाव संसार जानायनि बेलायावहाय नोंसोरो माबा मोनसे बिनि थानाय समफ्रावहाय संसार जानायनि बेलायाव एबा माबा मोनसे नुदोंमोन नामा नोंसोर? नुनायालाय नुयो बिदिनो रायलायनाय मानाय आरो बिदिखल रायलायनाय मानाय नुयोमोन जों होमबाबो जों बेबायदि सानाखैमोन आरो माने बेबायदि थांगोन होननानै सानाखैमोन आरो जों। माने नुनाया सिगाङाव नुबोदोंमोन आरो ना नुबोदोंमोन औ रायलायनाय मानाय नुबोदोंमोन अब्लाबो साननाय गैयामोन। साननाय गैयामोन। दा नोंसोरो बेखौहाय बे न'आवहाय फैफिनजानो लुबैयो नामा? फैफिनजानो लुबैयो जों नै बिजायं फिसाफ्राबो गोदाव सोराव जायो।